बिफेबानो देरहागोनखाय बा बिफेबानो सरकार दागोनखाय आंबो बिनिनो सासे बिजाथि महरै मोननो लुबैदों। जिहेतु गार्जेन गैयैयाव बा एमसिएलए बा इएम बिदि गैयैयाव जोंनि साखाथिनि उल्था दोलोफ्रा जोंखौ दुरबल खालामनो सेस्था खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बनरगाव 9 नं समस्तियाव दासिम 1 नाम्बारावनो दङ। बे आं बुंनाय नङा, जोंनि उल्था हान्जायानो बेखौ बुंदों। आं नङाबाबो जाहा बिफेबा जे देरहागोन बेयो 200% सियर। एक्चुअली बे बुस्थुआ एफाग्राब अफिसियेलि आं बुंथ'नाङामोन। दा खिन्थु आं जास्ट टिकेटनि थाखाय दरखास्तल' होदों। दा जा स्क्रुटिनि कमिटि दङ, स्क्रुटिनि कमिटिया डिसिसन लागोन। जोंनाव 2 बिजाथि महरै दरखास्त होदों। आं दाबो बुंथ'नो हाया जे स्क्रुटिनिया जेब्लानाखि अफिसियेलि फाइनाल जागोन अब्लासो आं जागोन होननानै। खिन्थु आं नैबे खोथाखौ बुंगोन, जिहेतु आं बिपिएफ हिसाबै सासे बेवहाय बिजाथि दरखास्त होदों। दा जे रोखा जे नैबे फैबाय थानाय जेनाखि हिस्टोरिकेल बिटिसि इलेक्सन, आगोल 22-23 बोसोरनि उनाव जा इलेक्सन, बिनि आगोल जा इलेक्सन जालांदों, बिनिख्रुइ नैबे फैनो गोनां इलेक्सना बहुत क्रिटिकेल आरो बे टार्निं पइन्ट जागोन जोंनि बर' जातिफोरनि थाखाय। नंखायनो बेवहाय जोंनि भटार्सफ्रा मोजां केन्डिडेट, मोजां लिडार सायख'ना हरनायनि गोबां गिदिर बिबान दङ। दा बिनि गेजेराव जों नुहुरो बेखिनिखौ एकमात्र जोंनि जायनोखि जोंनि 17 बोसोर दैदेनबोनाय बर' जातिखौ मोजां लामाजों, बेखौ जों नुहुरदों हाग्रामा महिलारि सार बा बे बिपिएफनि दैदेनगिरि। ओंखायनो बे फैबाय थानाय इलेक्सनाव बिपिएफआनो देरहागोनखाय बा बिपिएफआनो सरकार दागोनखाय आंबो बिनिनो सासे बिजाथि महरै मोननो लुबैदों। निस्सय स्क्रुटिनि कमिटिया आंखौनो होयोब्ला आङो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायाव रेडि। जिहेतु आङो रायजो राजाखौ सिबिनाय हिसाबै 30 बोसोर बिडिअ साख्रि मावबोनाय, आंहा रायजो राजाजों सिङाव हाबनानै खावबोनाय मोनसे एक्सपिरियेन्स दं। निस्सय रायजो राजाया खाबु होयोब्ला आं बेखिनिखौ रायजो राजाफोरनो धन्यबाद होगोन। लोगोसे आं कमिटमेन्ट होगोन जथेस्थ' आंनि साइडनिफ्राय आं मोजां खामानि मावनायनि थाखाय। बनरगाव बियाब हिसाबै सार बिपिएफनि खामानि मावनाया दासिम माबायदि जाना दं? बनरगाव बियाबनि खामानि मावनाय मानि सांगठनिक माबा हिसाबै थिगैनो दङ। जोंहा बे थांनाय 5 बोसोराव जोंनि बिपिएफनिफ्रायनो सासे बिजाथि जोङो सायख'हरदोंमोन। खिन्थु बोथोर परिबेस बायदिसिना बा पार्सनेल माखासे जाहोननि थाखाय निस्सय राजिब कुमार ब्रह्म बिथाङा बिपिएफनि बिजाथिमोनब्लाबो बै समाव बिजेपिआव बियो जयेन जाहैदों। जयेन जाखांनानै दा बेवहाय गार्जेन गैयै बायदि जानानै थांदों। अब्लाबो आंनिनो फंबाय जा जुबिराज बसुमतारीखौ बिनि केयारटेकार हिसाबै होदोंमोन। फंबायाबो जथेस्थ' नायबोबाय थादों, खुंबोबाय थादों। जायगायाव गिदिं मेल मिटिं खालामनानै गावनि जेसेबांनाखि केपासिटि बेजों बे बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय थादों। दा फंबायखौ आंबो धन्यबाद होयो। दा खिन्थु नैबे परिबेसाव दा खुब दरखार, जिहेतु गार्जेन गैयैयाव बा एमसिएलए बा इएम बिदि गैयैयाव जोंनि साखाथिनि उल्था दोलोफ्रा जोंखौ दुरबल खालामनो सेस्था खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। खिन्थु बिथांमोना जेसेबांनाखि खालामा मानो जोङो बिपिएफ हिसाबै बनरगाव 9 नं समस्तियाव दासिम 1 नाम्बारावनो दङ। बे आं बुंनाय नङा, जोंनि उल्था हान्जायानो बेखौ बुंदों। आंनो फन हरनानै बुंहरदों, आदा नोङो एकदम सेफ मोनसे कनस्टिटुयेन्सियाव केन्डिडेटनि थाखाय दरखास्त होदों, बेस्ट उइसेस आंनो हरबाय होननानै जोंनि अपोजिसन माखासे हान्जा 3-4सो बिथांमोना बुंहरदों। बे हिसाबैबा बनरगाव समस्तियाव आं नङाबाबो जाहा बिपिएफआ जे देरहागोन बेयो 200% सियर।